Jadi buka kerana orang lagi कैसे पाना नाटो dari sini saya sini finally Jora awan gabi. Jadi hamaरे वो sini honorable CM, honorable deputy CM, honorable EMs, honorable MC, jadi Jora ada semua berada. Hamaरे proses jual mau disute, proses structure mau disute ini sini opandana black itu cuma dari sebenarnya. Jadi opandana cuma tero, crack dari cuma hand roll. Naik turis masalah turis nara orang mana chairman CTT semua pasal orang lain dari hambai, tapi hasil semuanya finance ini jauh tu kaham dulu korno, ayah Korea jadi kaham tu hasil macam. Saya mana, siri orang ini di perasa kau tahu Korea terkait beliau, Korea berkaitan Cina tu paling katai, Cina tu paling borong, Cina tu paling kaisa, kumcusanai ter. 어머니 여기 지금 저대로 살만한 보셔봐야 시간이 그 사람 좀 4 दिन 허신이 그 지금 지니 암사야 지금 거리야 보나 빌라요 काबे थांगै गरे वासुते जिं बिलायो जदर नगनो हमारे सालायो बाक्सा नगो उरुक साथामाय उरुक कातिनान बागै बाक्सा नि नगो माइक्रो थायनि बागै वो हाके जिंलो सुरले मानि नुजा यो मा हाकेनो जों जिनि मुखबनो जों नारगे हाके ते साबना आवर बागै जिनि दफानि कैसा बरं आव बेलेकिन नांगौ मानि जों सिरिसिटि रिक्सानि हाके जों जत्त दफावन बेलेकिन जानजिन स्टेटो बरं दिबै अ हाके पारे जगत जेमन आसाम के बिहु तमन जेमन तमिलनाडु के पोंगल तबक जिनि केरला के ओणम फेस्टिवल के तबक कोनो जानजनि जे ट्रेडिशन जे पालेलेन अमागे पाले जगत तंगो जे अमागे चुंगो जिनि दिप्रसानि दफाव अमागे चुं कैसा जिनि गोरिया तेनि बखते जिनि पालेके कुंसु खाय जों जतन जों जिनि बाबा गोरियानि सुरिमानि बिसिते जिनि दफाते हामसा थुं तेबो थानसा थुं जिनि बुबागरा तेबो kaham kringkai जिनि दफाना साबै बसकामा जों कुछ फुलाके अहायगो सिनजा मानथुं ते दिनि तो बिस्कक सागला ते जिनि बरन नासो थासिबो नामा कक सेक्लाका साखा बेदेनि बखते जों बायके जिनि सागन नायगलो तन नांनाय अहो साइथाका आबनि आबलो जिनि नायमथुं बायनि बखते साइथाका बाहाय जों जिनि कामे आमसे तन नांनाय बाहाय जों नायगलो जों सागनो बिदिके तन नांनाय अरो साइथाका अब जों बेलेकिन खानादै कैसे को बेलेकिन इम्पोर्टेन्ट को नो जों खानादै तै दिनि हायनो हाय बेलेकिन खासांगो बे जों जदर सायमानो बोसोर बाय सेनानि कसारो जों 7 दिन हसिनि के जों जिनि आमसाया जों गोरिया बनो बिलायो काबे थांगै गोरे वासुते जों बिलायो जदर नगनो हमारे सालायो बाक्सा नगो उरुक साथामाय उरुक कातिनान बागै बाक्सा नि नगो माइक्रो थायनि बागै वो हाके जिंलो सुरले मानि नुजा यो मा हाकेनो जों जिनि मुखबनो जों नारगे हाके ते साबना आवर बागै जिनि दफानि कैसा बरं आव बेलेकिन नांगौ मानि जों सिरिसिटि रिक्सानि हाके जों जत्त दफावन बेलेकिन जानजिन स्टेटो बरं दिबै अ हाके पारे जगत जेमन आसाम के बिहु तमन जेमन तमिलनाडु के पोंगल तबक जिनि केरला के ओणम फेस्टिवल के तबक कोनो जानजनि जे ट्रेडिशन जे पालेलेन अमागे पाले जगत तंगो जे अमागे चुंगो जिनि दिप्रसानि दफाव अमागे चुं कैसा जिनि गोरिया तेनि बखते जिनि पालेके कुंसु खाय जों जतन जों जिनि बाबा गोरियानि सुरिमानि बिसिते जिनि दफाते हामसा थुं तेबो थानसा थुं जिनि बुबागरा तेबो kaham kringkai जिनि दफाना साबै बसकामा जों कुछ फुलाके अहायगो सिनजा मानथुं ते दिनि तो बिस्कक सागला ते जिनि बरन नासो थासिबो नामा कक सेक्लाका साखा बेदेनि बखते जों बायके जिनि सागन नायगलो तन नांनाय अहो साइथाका आबनि आबलो जिनि नायमथुं बायनि बखते साइथाका बाहाय जों जिनि कामे आमसे तन नांनाय बाहाय जों नायगलो जों सागनो बिदिके तन नांनाय अरो साइथाका अब जों बेलेकिन खानादै कैसे को बेलेकिन इम्पोर्टेन्ट को नो जों खानादै तै दिनि हायनो हाय बेलेकिन खासांगो दिनि अमा हाय जरा kaham दिनि जिनि जत्त जिनि मुंगिया आदि ब्लॉग बिसिन खसा जिनि जत्त आदम सुन बेलेकिन हामबाय बुइलान सिम पाइथक जरा न दिनि खरकसे कलम दिखिगले फान खिबिउ
Tino mai pada naik tok samsai man bagi awan bagi am cini am se jo to leader sam pel lagi hamle maribo tibus kan zarabo omai kini cin khorasa borong man bisinte khorasa jubale man bisinte khorasa hamzale man bisinte cin thansari mari tu tibu krak thom kai je bus ka awan nangai cin dokhan sin kusut tola nangai cin kan semua muk beba borong biwai cini dokhan sin kusut nangai am sawino solusitu hai 학사 선물에 파이나이 치니어 tero 파이나이죠 또 아니 안사기 답대 복수노 아니 kaham tero 감사하고 공개 거래 아니 법식으로 사만할 수 있을 수도 그런 한 번.